खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' SM आपडेटआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैदों। अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं बिमा बिफाखौ नायफिनाब्ला सम्पतिखौ बेदखल खालामनाय जागोन। उत्तर प्रदेश रायजोनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा रायजोआव गोदान आयेन खान्थि लाबोनो थिरांथा लादों। योगी आदित्यनाथ सरकारा रायजोआव बैसोगोरा बिमा बिफा मोननि थाखाय रैखाथि होनो गोदान आयेन खान्थि होनो थियारि। बे आयेन खान्थिनि सिङाव उत्तर प्रदेश रायजोआव बैसोगोरा बिमा बिफाखौ जोथोन लानाय आरो नायफिननायनिफ्राय फिसाफोरा जुदि गोजानाव थायोब्ला बिथांमोननि सम्पतिखौ सरकारा बेदखल खालामनाय जागोन। रायजोआव 2007 मायथाइनि बैसोगोरा थागिबि सुबुंफोरनि सायाव आयेन खान्थिखौ सोलायनांगौ होनना सोरखारनिसिम गनायथि होदोंमोन। मोनथिनो हानाय बायदिब्ला बे आयेन खान्थियाव बैसोगोरा सुबुंनि जिउ खुंनाय आरो सम्पतिखौ रैखाथि होनाय जागोन। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेशआव बैसोगोरा गावनि बिमा बिफाखौनो न'निफ्राय होखारहरनाय आलाय सिलाय खालामनाय जाथायफ्रा गोबां जानानै थांदों। बेखौ लानानैनो योगी सरकारा बे गोदान आयेन खान्थिखौ थिसननो बिथांखि लानाय जादों होनना मिथिनो हानाय जादों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे रादाबाव। सापागुरि बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि उर्खाव गोरा ब्रह्म बिथांनो देरहालांनाय लोगो लोगोनो आसाम केबिनेटआव गेदेर मन्थ्रिनि बिबान होगोन होनना बुंदों बिटिआरनि EM राकेश ब्रह्म बिथाङा बुंबावदों दि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे बाथ्रानि सायाव खोथा होखाबाय होननानै। इउजि ब्रह्म बिथाङा आसामावनो बांसिन भट मोनना जारिमिन लिरनो थांगासिनो दं होननानैबो बिथां EM राकेश ब्रह्मआ फोरमायबावदों। आरो बिथाङा इउजि ब्रह्मखौ बाख्नायनानै बुंदों दि इउजि ब्रह्मआ बर' हारि आरो सुबुं समाज आरो मानब जाथिनि थाखाय गोबां गाहाम हाबा मावनायनि थाखाय बिथांनो गेदेर अनथोब होनो थियारि होननानै बिथाङा बुंदों। दानिया फैदो लोगोफोर थामथि रादाबाव थांनायनि सिगाङावनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, दासिमबो जुदि बे भिडिअखौ लाइक होआखैबा अन्नानै लाइक होदो आरो बड' SM आपडेट चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम। आसामखौ गुबुन हादरजों फोनांजाब लामा बानायनो मिरु सरकारा रां हरगोन। मिरुनि रोगाथाइ मन्थ्रि नितिन गाडकारिया खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला आसामखौ गुबुन हादरजों फोनांजाबनो थाखाय मिरु सरकारा लामा बानायनो नोगोद 1200 कौटि रां हरगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। आजमलआ बिहु फालिखौ मान गैयै खालामदों, बिनि साजाखौ बियो मोनगोन। बे गेदेरथार अजदखौ होदों हादरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मैया बिटिआरनि राजधानी क'क्राझार नोगोराव थानाय गोथां गेवलां फोथाराव 6 एप्रिल खालाराव थामथि खोलोबनि जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदोंमोन। बेवहायनो बिथाङा AIUDFनि गोहोगोरा दैदेनगिरि बदरुद्दीन आजमलआ बिहु फालिखौ असनमान खालामनानै गारहरनाय जाथायखौ लानानै हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बिथांनि सायाव नोजोर होनानै बिबुंथि लाखिदों। बिसायख'थिनि उनावनो आसामनि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बांलादेशनि राजधानी ढाका मिउजियामाव दोनगोन होननानै BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुंदों। बिथाङा मोनसे गेदेरथार राजखान्थि फोसावदिं रायजोआरि मेलाव बाहागो लानानै रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेराव डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ टार्गेट खालामनानै गोख्रों रावजों हामला खालामो। लोगोसे बिथाङा BJPखौ दिसपुरनिफ्राय आउट खालामनो हुमखि होयो। हादोराव कर'ना भाइरासनि थासारिया फिन बांबोगासिनो दं। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि आलिया भट्ट आरो मुंदांखा देंखो रनसायगिरि बापी लाहिरी लोगोसे क्रिकेटनि गसाइ सचिन तेन्दुलकारनि देहायाव कर'ना भाइरासनि जिउसा साग्लोबदों। बिथांमोनखौ दासान्दि देहा फाहामथाय आरो ह'म क्वारेन्टाइन होगासिनो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं मुलुगनि गोबां हायुंफोरावनो कर'ना भाइरासनि थासारिया गिथाव बाथाव महर लानायाव फ्रान्स हायुङा 4 सप्ता लकडाउन होनो गोनां जादों होननानै मिथिनो मोन्दों। आरो जोंनि भारत हादरनि माखासे रायजोफ्रावबो कर'ना भाइरासनि थासारिया सानफा एफा गिथाव महर लालांगासिनो दङ। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। EVM बोखांनाय जाथायखौ बिसायख'थि आय'गआ नायबिजिरदों। 4 अफिसार सासपेन्ड। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि नैथि खोलोबनि बिसायख'थिया थांनाय 1 एप्रिल खालाराव खुंफुंजालांबाय। नाथाय नैथि खोलोबनि बिसायख'थिनि गेजेरजों करीमगन्ज जिल्लायाव BJP दोलोनि बिजाथिनि बलेर' गारिनि सिङाव EVM बोखांनो हानाय जादों। नैथि खोलोबनि बिसायख'थिनि भट होनाय हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो करीमगन्ज जिल्लानि पाथारकान्टी बियाबनि BJP दोलोनि बिजाथि कृष्णान पालनि बलेर' गारिनि सिङाव
EPM बाक्सुफोरखौ बोखांनो हानाय जादों। बे जाथायखौ लानानै बिसायख'थि आय'गआ गोख्रों नायबिजिरनो बिथोन होनाय जायो। मिथिनो होनाय बायदिब्ला बे समाव बलेर' गारियाव EPMजों लोगोसे बिसायख'थि आय'गनि मावथिफोर गैयामोन आरो रैखाथि होग्रा पुलिस बिफान आरो हमगार्डफोरनि अनगाबो रावबो लोगोआव गैयामोन आरो EPM बाक्सुफोरा सिल खालामजानाय। अदेबानि बैफोर EPM बाक्सुफोरा नैथि खोलोबनि बिसायख'थियाव बाहायजानाय। बिसायख'थि आय'गआ नायबिजिरहोनायनि उनावनो करिमगन्ज जिल्लानि फाथारखान्थि बियाबनि सिङाव EPM बोखांनो हानाय जाथायखौ लानानै 4 पुलिस अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायखौ लानानै बिसायख'थि आय'गआ फिन बिसायख'थि खुंनो बिथोन होनाय जाबाय। राथाबारि बियाबनि सिङाव थानाय 149 नं MP फरायसालि फर्ट मिरुआव फिन बिसायख'थि खुंनो बिथोन होनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना अननानै रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।